गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आरोना। जोङो बङाइगाव फैदों लोगोफोर, एसे खामानि दं नालाय, माने बङाइगावहाय फैनाय जाबाय आरोना लोगोफोर। बङाइगावहाय दसे खामानि दंखायलाय बङाइगावहाय दसे फैनाय जाबाय आरोना। एसे बे दखानाव जोङो माल लागोन आरोना, बे दखानावनो दा ओरैबो फैदों आरोखि ना। बिथाङाबो दंखायो आरोना जोंजों लोगोसेनो। रायलायनाय बिथाङा नों मा लांनो फैदों? वायारिंनि बुस्थु लांनो फैदों एसे। न'नि ने? औ। दुइथा लांनो। आচ্ছা औ। कनसिल पाइप लांनो फैदों आरो वायारिं बर्ड बर्ड बाल्ब गासिबो लांजोबगोन आरो गासिबो कन्टिनिउ लांखागोन। दा बिदिनो मोनजोब, बेयावनो मोनजोबो आरोना लोगोफोर। फांखा दा माला ड्रिम लाइट आरो न'नि पेनेल लाइट, ओमफ्राय गथा बल बाल्ब दंजोबो आरोना। ड्रिम लाइट बेयाव गासिबो दंजोबो आरो टटेल फांखा सांखा बेफोर बरिया फांखा, बेयाव फांखा दों। बुस्थु नागिरदों, दा मोनथ'वाखै, खोन्थाथ'ले आरोखि ना। माबा औ दा मोनब्लासो खोन्थासिगोन आरोखि ना। जों सानैजों मा बुस्थु नागिरदों, सिरि सिरि माबा बुस्थु नागिरदों जों। जेब्ला मोनगोन अब्ला खोन्थानाय। औ, जै मोनबाय खोन्थाबाय आरोना। दा जों दा नागिरनो फैनाया जाहैबाय लोगोफोर बेन्डेड। दा नै बेखायनो जोङो बेन्डेड नांगौ नालाय, दा बेखायनो जोङो बेन्डेडखौ मोनबाय आरोना। बे दखानावनो बेयाव लानाय जाबाय आरो बेन्डेडखौ जोङो बेहाय नागिरदोंमोन। दा नागिरनानै जोङो बेन्डेडखौ बेयाव मोनफैबाय आरोना। बिथांनि एसे आखाइ बौब्रिदों। दा बिथाङा आखाइ बबेयाव बौजाखो बेखौ मिथिया। बिथाङा एसे आखाइ बौजादों आरोखि ना। ओमफ्राय बेनो आरोखि ना मालला। जा गय जानोसै जों। औ, गय जानोसै बेयावहाय। दा बिथाङा नागिरै नागिरै मोनथारमारबाय बेन्देराखौहाय लोगोफोर। दा गय जाग्रोना लादिनि ना। दा माइ सोरजों खुरलाबना हरजाखो मिथिले आरोखि ना। सोरजोंबा खुरलाबना हरजाथारदों लोगोफोर इयो। सोर सोर सिख्लाजोंहाय खुरलाबनानै हरजाखो गैले। ओमफ्राय सोरजोंथ' खुरलाबना हरजाया? बैयाव नागिरनायावनो सब हरदों। ओरैबायदि। दा जोङो नै गोथाव गय जाना लाग्रोदिनि नै लोगोफोर। बा जोंहा सुनैबो होबाय बरिया। अलप दे सुनदो एसे, रायखसनि जाया नालाय सुनायखौ आङो। ओइ शपिं हलाव गस्ला लंपेन्ट लांनो फैयोब्ला फैलानो जाबाय लोगोफोर। नोगोद मोजां मोजां गस्ला लंपेन्ट फानो बेयाव। बै मोनसेयावबो नोगोद मोजां फानो बै मोनसेयाव। औ, बै बिशाल नैबे शपिं हल नामा? जिखुनु दा बिशाल ना शपिं हल जिखुनु जा मोननैयावबो मोनगोन आरोखि ना। बाव बारा बुंनो थांला। ओरैबो टाउन पागलस्टान ओखे ट्रेन स्टेसन मोनहैबाय आरोना बेजोंहाय। आं बेसेबांखिनि गोथौआव थांला, बेरायला जों, बैखिनियावनो बेरायबाय आरोना। जों गोथौआव थांथ'ला लोगोफोर, बेखिनियाव बेरायगोन जों, बैखिनियाव दसे थाना बेरायगोन। नै माला लाजेनबाय आरोना जोंहा, नै माला लाबाय। सिनेमा शुटिंआव नांगौलै बेफोरखौ, शुटिं बानायनायाव नांगौ। लाइट फकास नांगोन। लाइट फकास खालामहोनांगौ ना। नैबे डिसलार नै बेयावहाय माबा दङ कभार खालामग्रा। डालो डालो, हाँ डालो। औ गारसनबाय मालला। औ दो आरो मा फांबावखो? बै बैयाव बांद्राय दाखोनारा। गैयाखैलै। गारसनबाय नै लाबाय आयु। ओरैबायदि गुसुखा आयु। रिल्स बानायला नोगोद बेटारि नांगौ माथो। नांगौब्रा, देन्जार बेटारि नांगौलै। साफा साफाबो फैला बायदोंमोन, उनाव नुला बायदोंमोन। दा ट्राफिक ओरैबायदि गारि, मथा मथि गारिखौनो बहननो जायगाया मोनलाया नै। थोस मानसि आयौ। बिदिसो। दासो ओंखारनो मोनबाय नै थोस। हगारखानांगौ लासैनो होनब्लासो थाथ'यो। बङाइगाव टाउनाव आयौ आयौ आयौ, गारिया फिदिङो, जायगाखौ मोनलायखाया लोगोफोर, ओरैबायदि। जै खनायाव दमबरनानै लाबाय, बख'नो सादारन गैयालै, ओरैबायदि। बोरैबा टाउनाव फैदोंब्लाबो गारियाखौ एसे साइडआवनो दोनखा, ओंखारनो बख'नानै लांनो हानाय बायदि साइडआव दोनखा आरोखि ना लोगोफोर। नङाब्ला गारिया बख'ना लांनो चान्स गैया आरोखि, मोननाय नङा। ओरैबायदि फाग्ला गोजा सालायजाबखायो गारिखौबो। मा होनना मा रायनाय लोगोफोर। नुबाय। थांख'लाय बोरै जोबफ्रा? औरा। बेनो आंना। सान्दुंआबो ओरैबायदि। अखा। फाग्ला। अखा हादोंमोन लोगोफोर दहाय, दा सान्दुंसो दुंसिबाय नै। अखा हाख्रेबबाय थादोंमोन ख्रेब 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 ख्रेबनो। सरबाय थानांगौ। दा बाजै। अखा हानाया सान्दुंसो होसिबाय दुंनाया। हैस, बिदि जायोलै। बेसेबां नांगौ जोंनो? थिखोनो हानाय ना हायानो? हायो। ओरैहाय सुन जालायबाय नै गारिया। नोंहा मा मिथिगौ दे। कफेरा फैगोनलै नों बयथिबो हायगौ। लाब्रा देन्स हटेल मोनासै नै, दासो होसिबावबाय सासे। ओरैबायदि बिन्दास मेथाइ होसिबाय बिथाङा। सिगां थांनाय जाथायखौ गोसोखांलायखायो आं बे मेथाइखौहाय। निजोम रावबो गैयै बेलासि जायफोरा बोरै गोसोखांनानै सिलायलांबाय हनै। नै गारि सेकेन्ड हेन्ड नांगौब्ला आरोना, सेकेन्ड हेन्ड सेल जाबाय आरोना। ओरै स्कुटि, निउ स्कुटि आरोना, ओरैहाय बेजोंहाय। बिदियाव बानाय जागोन बे गार्डेन माबा माबि बेरायनायावसो। दङ लोगोफोर, खोन्थागोन आं। गारि सेकेन्ड हेन्ड सेल आरोना, लांफैनो हागोन, बङाइगाव फैनानै लांफैनो हागोन लोगोफोर। ओइ बेनि खाथियाव नै ओइ मा हटेल, मा शपिं होनोमोनलाय बेखौ? इउनिभार्सेल। इउनिभार्सेल नै, बरिया। बरिया इउनिभार्सेल नै बे खाथियावनो गारि सेकेन्ड हेन्ड सेल्फ, गारि सेकेन्ड हेन्ड नै बेयावनो, बैनो गारि सेकेन्ड हेन्ड। बैयावथ' ब्रिज जाबाय, बरिया जाबाय। देनजार सालायलै। दा बिराद फैबाय आरोना। दा बोरैबो होलांबाय हनै। उस मावले। बेयाव बेरायहैनांगौ र'। हाब, गिर्जा गोदान खुलिनाया नै, ओब। दिनैसो नुबाय, आयु, गिर्जा गोदाना नै। दाख्लैनो खुलिदों। औ। फैनांगौ र'। फैनांगौ, फैनांगौ। बेफोरबायदि बेरायबायालाय माथो खालामबावनो? न'आव थाबाय थाब्लाबो जाम्बा मडेल नुलाय लाङोब्रा। गोबावजों खनसे ब्लग लाबोनांगौ, नोंसोर नाया। ब्लग लाबोब्लाबो एसे सापर्टफोर खालामना होनांगौ। हिमालय, हिमालय, हिमालय गैयालै। हिमालय, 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 ओइ बारा सिनाया। खननै फैखांबाय आं गोजौआव। थिगने थिगने।